खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। 2025 मायथाइनि 23 नभेम्बरनि साना गोबां राशिफोरनि थाखाय गोदान मिजिं लानानै फैगोन। बबे राशिया केरियार, रां, सावस्रि आरो नखरारि जिउआव जाफुंसार जागोन आरो सोरखौ सांग्रां थानांगोन फैयै राशिफोरखौ मिथिना लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। दिनै मान सन्मान बांहोनो थांगासिनो दं। नोंथाङा मोनसे बान्था मोननानै गोजोननाय मोनगोन। राजखान्थिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावनि आखल आखुआव गोदै जानांगोन, अब्लासो सुबुंफोरा गोसो बोनो हागोन। आयनि गोदान फुंखा सोरजिगोन। नोंथांनि गोसोआव माबाफोर सन्देह दं नामाब्ला नखरनि बैसोगोरा सुबुंफोरजों रायज्लाय। गथ'फोरनि लोगोफोरनिफ्राय फारसे गोसो होनो गोनां जागोन। वृश्चिक राशि। साना जुनिया जानो थांगासिनो दं। खामानि थिलियाव माबा मोनसे गोदान खामानि मावनो बिथांखि लानाय जागोन। फरायसाफोरा गावनि गियानखौ बांहोनो खाबु मोनगोन। नोंथाङा मोजां मोनज्लायनायाव गावनि लोगोरिखौ गोजोन होनो नाजागोन। बिगोमाजों नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। जेबो गोनां खौरांखौ बिहाव बिखुनजोनि सिगाङाव बुंनो दाहो। मिथुन राशि। दावगानायनि लामाया गोख्रों जागोन। रांनि जेंनाया खमायगोन। फालांगियाव सोलायनाया मुलाम्फा जागोन। लोगोफोरजों रायज्लायनानै माखासे खामानिफोरखौ फोजोबनो हागोन। न'नि साजायनायाव गोसो जानाया बांगोन। बिमा बिफानि आशीर्बादजों थाबथानाय खामानिफोरखौ फोजोबनो हागोन। कर्क राशि। साना फिथाइ गोनां जागोन। धोरोमारि हाबाफोरनि फारसे गोसो गुदुं जागोन। मोनफ्रोमबो खामानियाव जाफुंसार जानायनि खाबुआ थागोन। सोलोजों फालांगियाव बाहागोदारी खालाम। नखरजों लोगोसे दावबायनाया जाथावना। नोंथांनि जिउनि लोगोरिजों फिसा फिसौ नांज्लायनाय जानो हागौ। सहायनानै थानाया गाहाम जागोन। सिंह राशि। गियान आरो सोलोजों थिरांथा लानायनि गोनांथि दं। गोदान खामानिखौ साननानै खालाम। मोनसे गोदान खामानियाव हेंथा होनाया नारसिनथाय सोमजिहोनो हागौ। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। गथ'फोरा रागा जोंनो हागौ। बिसोरखौ बुजायनो नाजा। खामानि थिलियाव बिबानफोरा बांगोन। कन्या राशि। सुबिदाफोरा बांनो हागौ। नखरजों माखासे गोनां सावरायनाय जागोन। गथ'सानि फारसेनिफ्राय नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। गोजाम लोगोखौ लोगो हमनो हायो। रांखान्थियारि थासारियाव साबसिन जागोन, नाथाय खर्सा खालामनायाव सोलो लाखिनांगोन। तुला राशि। साना गोजोनथाव जागोन। जायखिजाया गिदिर थिरांथायाव गोजोननाय होगोन। गोख्रै दाखालाम। गोसोनि लुबैनायखौ जाफुंसारनायनिफ्राय नोंथाङा गोजोनखौ मोननो हागोन। साख्रि नागिरग्राफोरा मोजां सांग्रां जानांगोन। वृश्चिक राशि। साना रंजानायजों बुंफबनाय जागोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा जानायनि सम्भावना दं। बाहागोदारियारि मुलाम्फा गोनां जागोन। फरायसाफोरनि गोसोखौ फरायनायनिफ्राय दोरद होनो हागौ। गथ'नि इयुननि सोमोन्दै जिउनि लोगोरिजों सावरायगोन। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोसोखांथि लाबोफिनगोन। धनु राशि। साना जोबोद मोजां फिथाइ होनो थांगासिनो दं। आत्मा-हत्या आरो धोरोमारि फारसे गोसो गुदुं जागोन। गुबुन हादोरारि फालांगिरिफोरा मोनसे गिदिर अर्डार मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि मेलेमजों नोंथांनि बेरेखा हान्जाफोरखौ फोजोबगोन। थाबथानाय खामानिखौ फोजोबखांनायनि उनाव गोजोननाय मोनगोन। न' बायनो हायो। मकर राशि। साना मोजां जागोन। हा आरो सम्पथिनि बेलायाव मोजां फिथाइ मोनगोन। नखराव खौसेथि थागोन। धोरोमारि हाबाफारिफोरनि सोमोन्दै सावरायनो हायो। सोरखारि साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोजां खौरां मोनगोन। रां हरफिननायनि इसाराफोर दं। कुम्भ राशि। धोन आरो धोन बांनायनि बिबां। फालांगियाव मुलाम्फा जागोन। बेसेन गोसा बेसादफोरखौ आखायाव दोन। बिदा-फंबाय मदद बिनो हागौ। बिफाजों रायज्लायनायाव समाव धैर्य लाखिनाया गाहाम। फरायसाफोरा फरायनायाव गोसो होनांगोन। नोंथाङा गोदान गारि बायनो हायो। मोजां मोनग्राफोरा गावनि लोगोरिजों अनथोब बायनो हागोन। मीन राशि। खैफोद गोनां खामानिफोरनिफ्राय गोजानाव था। सुथुरफोरा खामानि थिलियाव फाव फान्दायनो हागौ। सांग्रां जा। बिखाजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा गावनि जिउनि लोगोरिजों नेवसिगारनो नाङा। नखरारि जिउनि जेंनाया खमायगोन। सम्पथिनि थिरांथाखौ नखरनि गोनांथिजोंल' ला। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि 23 नभेम्बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खोन्थाहरथार। सानफ्रोमबोनि राशिफल खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजाङै जाथों।